स्कुलाव थांनो लागा टाइम जाबाय होनबाय नायसै अयथासार सानजों आरो गांसो होनलायलायगासिनो दङ आइ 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 ओमफ्राय आंनि लोगोफ्रा बिसोरखौ बिदि अनलायबाय थायो सानदोंना अनलायबाय थाया एसे सिगाङावसो फिथा सेख'लायखांबाय गाबगु खुगु हब्रा हसि गेलेखांबाय मानो दसेनो मोजां दसेनो गाज्रि आरोना फोथा गैया जेबो गैया टाइम गैला थ'थ' ए आदाया स्कुल थांसै ना आदाया स्कुल थांसै हा सोरो नोंबो थाङो स्कुल थांसै स्कुलाव स्कुल थांसै इयो स्कुल थांसै दादाजों आदा स्कुल थांसै ए मा गोलैगोन दासो फिथा फिथि जानाय लोंनाय दै फिथा फिथि बिदि खालामनाङा सेन्देला बोरोनो हाबा लायदो सेन्देला थांसै साइकेला फाम गैया फैदो आयु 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 बिदाखौ दोनलांसै बोरैबासो रेडि थ' फैदो Hello sonaper ani Jobanivlog tusan hamko friend ke sabar babai shoy ma juju khogwan nai mohor lan sonaper damu ga yempai vlogs ko price da selang jabai hana mani interesting kan sesta khalangon anga enifrai pura ji jam sukangnai dukhang lobkhang se nongthangmoni serau khawbla arena adha adi khamani phojobkhangnani hai ओमफ्राय सोरबा जोंखौ सिगोन खोमारना आंखौहाय बे बुस्थुखौ माने देखायबाय थायो आं थानो हाला होननानै आं सहायनो हाला होननानै माने दालि सनाफोर रुखांबायानो आङो याव जेबो गैया दय फिसाला बुटजों ओंखाम एवनानै लांनाय एनिफ्रायहाय नै दाख्लै बिमानैनि मोनबोनाया ओमफ्रायथ' नैबेबो दंमोन सुनाफोर ओरै फै नोंथां वाव दरनैसोल' सुनाफोर मैया बिमा फिसा आरो एग्लिबावदों आरोना बेनिफ्राय मा होनो नैबेजों एग्लिनो सानदोंमोन आङो आरोना उदैनिबो मोजां जागोन गाज्रिबाबो होननानैहाय बाट आंहा दिनै बिराद गोजाननि आलासि बिथांमोन फैनो नागिरदों ओंखायनो प्रग्रामा चेन्ज जाबाय बेथ' एसेल' थोनाय नंला बायदि मोनबाय आङो बेनिफ्रायहाय बिमा फिसाबा थोगौमोन बाट आलासिनि सिगाङावथ' बाट आलासिनि थाखाय बेखौ थोहोनाया नामुमकिन नुहुरबाय आङो सुनाफोर बेनिखायनो आङो दा ओंखारलांगोनांसिगोन बायदि मोनबाय बाजार फारसे आरोना दालिखौ ओमफ्राय थाव सोनानै जेने आं फोमोननानै लाबाय आरोना नै बेनिफ्राय पटापट बे सारायावनो जानबावबाय आङो नैबे दरनैसोखौ एवनो दै गुदुंजों सुनानै लाखाबाय सुनाफोर आलु दरनैसो होनानै ओमफ्राय नै बेखौबो गरनैसो गारना हरगोन सुखुवाबा गैया होननायसो आरोना देला देलि रेडि खालामबाय दा बर्थमान आं फोथसा फोथसि दंथ'थारो आरोना गेसफ्राबो नै लेथेर फेथेर एवनानै लानोसै आङो फिसाजोआ आरो एसे दै लास्रोनानै एसे आलु दानस्रोनानै गेलेगासिनो आरो नङाबाथ' आं सेस अमा बेदरखौ गोरानबाथाय आंना एकदम मा होनो सामब्रामजों लोगोसेनो थाबनो हरफाखायो आरोना बाराबाथ' उनावसो हरबावो सामब्राम खामनायजों अमा गोरानजों बिराद गाज्रि नुयो आं ओंखायनो समान होनानैसो एवो आरोना बिदिनोबा माथो खथ' गोथाव मोनजायोलै आङो नै बेदरा मैया मोनायाव बिमा फिसा एसे जासेमदोंहाय नङाबा दंबावोमोन मिन्थियामोन ना आङो दिनै आलासि फैगोन होननानै नङाबा दोनगौमोन आङो जि मोजांनो ओमफ्राय सारायनि महरानो लाजालाहाय गोदान लाबोनानै फुख'फिनथारनांसिगोन एसे स्राय फ्रोम एवनानै नै बुटखौबो गालाना होनोसै ओइ आङो जेरै अमा गोथांखौ एवो बिदिनो खिन्थु अमा गोथांखौ एवनायाव आङो एसे इन्ट्रेस्टसिन जायो दे गोराननिफ्राय आरोना गोरानफोरखौ आङो माने सबायफोर संनो होनबासो चकचका मोनो आयौ बुटल' जाहोनो नागिरदों होननानै हरफ्लांगासिनो दङ अरजालाहाय बेफोरखौ आं दा बासिनानै जागोन बेदराथ' गैखाया नालाय आलासिनो बासिना होबा सारायाव बुरजा थागोन ना आंहा बुटखौनो खनजा जागोन खमसे खम अमानि स्वादथ' थागोन साननायफोराबो थावलागि दाथाव होननायसो आरोना जायो नै आंना ब्र' ब्राब्रासो बहुद फ्रोम जाबाय सोनाफोर आङो दै हरनोसै अमा बेदर गोरानाथ' एसे राखावखाव जाया होमबा दैखौ एसे बुरजा हरनानै एसे गोदौहोनोसै आरोना फाजासो नालाय बुस्थुआ ओमफ्राय खिफोर आंना देसि मसला दोनग्राया नै बिदिसो जाबाय आरोना फिसाफोरनि बथल लारोङि गारनायफोरावसो आं सोनानै दोनबाय आरोना नै फटिक जाखाबाय ओमफ्राय नैयाव एसे बांद्राय बावदोंमोन बेफोरखौ दा नै बेयाव सारलाना हरनोसै एसे बानलु गोरानबो हरगोन र' गुन्दै दंखायो गथ' फिसाजोबो जाखाया नालाय देसि मसलाखौ एसे हरनोसै बे प्लास्टिकनिया जोबस्रांबासो नैबेखौ इउज खालामगोन आरोना आरो मालाबा थेमा बायनानै लाबोयोबा चेन्ज खालामफिननाय जागोन आरो बेयाव एकदम पसन्द खालामाखै आङो आरो खुनु गेरेन्टि गैया फिसाजोआ मालाबा नांगौ होननानैबो बिनो हागौ आरो एकदम गोबाव गोदौ होबाय आङो गुरै जाखाबाय रानथाब होबावगोन
मोनबाय दे जेने थेनेबाबो ओमफ्राय गाइखेरबो फुदुंखांबाय ओरै पापर एवनानै दोनखानोसै पापरबो रेडि बेनिफ्राय ओंखामबो जानानै लाखाबाय खेमसेनो बाजार फारसे एसे थांनानै फैनोसै आरोना ओरैनोथ' नर्मेल जिबनबाथ' गथ' गथाय दिगदार गैयाबाथ' मा होनो बाजाराव थांनानैसो जमा संफैनो हागौमोन बाट आंना एसे उल्था जेब्लानो चान्स मोनो अब्लानो साफा खालामनानै लाखानांगौ बाजारनिफ्राय फैनानै मक्का मिले ना मिलेसो आरोना थ' रेडिसो नै थांगोन आरो फैगोन माने लागोन आरो फैगोन आरोना टाइम लाया माने इउ गैया इउ आयासो गैया बिमायंमोन लाखिथ'ना गैयोमोन खाथिनि रुमना थाया ओंखारखानायखौ नुबाय नालाय गारखुमाबालाय थागौमोन खोमा गावहासो लेनदेन लाखाथारबाय आंनो बैखौ 100नि मिलायना हरदो होमबा दा दे ओमफ्राय सनाफोर दिनै गरमाबो होथारदोंना बोरैबा हांथोनो थोनो मोनलायथारबाय आङो थांबायबो फैबायबो फिसाजों जाग्रा फिसा लाबाय ना लाबाय ब्लड आरो दा ना रौ गिदिरखौसो लुगैदोंमोन आङो खिन्थु दाननानै फानानो आरोना आरो एफा गिदिरखौ आं बोरै लाबोलायखो सेरसेनि बारनाय गोजासो मालाय ना गिदिरानो रौआ आरोना रौफ्रा गिदिरासो थावोना ओमफ्राय माबा ना होनदोंमोन जायखिजाया लानानै फैबाय आङो थुख्रा थुख्रा हाना हरखाबाय फ्राय एवनोसै आरोना रेडि लाबायबो एवनोसै आरोना ओमफ्राय ओरै फिसाजोआबो नै ओंखाम जानो जालायबाय नारा नाथारनो गाइखेरजोंनो जानोसैलायनो माथो नांगौ थ' आं दौगोन थ' नों जिरायदो मादे र' आं फैगासिनो सारायाबो दुंखावथारबाय आंहा ओरैबो जाया दानाबा बिमा बुरिया सेस ओरै नायहैलां खालामथारनोसै आं संनोथ' सानदोंमोन आङो मैथाफोरजोंहाय बा टमेट'फोरजोंहाय ग्रेभि खिन्थु आलासिया जोंना गोखै मोनजाथ'आ आरोना ओंखायनो बेखौ आङो एवगोन फ्राय एकदम कटकटा फ्राय ना एवनायफोराबो जै खनसे सिथाबदावबाथाय गैला आरोना ओंखायनो बिराद साबधान नों हारसिं जादों मा आयै फिसालायनाय बिमायाथ' फैस्लाबनो हायाखै जागासिनो दं आरोना एसे सेमनानै थाबाय आयौ थांगासिखौ इदि लानोसै मा नों जादों मा गोलैबावाखैसो नै आंनि फिसा जानाया गरफा गरनैल' गोलैदों आरोना ओरै गंनानै जालायलायो खुरै खाथियावहाय जादों मा जादो सना जा आं ना एवदों दे मा दे आयौ गोलैगोन मा देखायदों दुगा देखायदों लोंबावबायसो हनै अन्थाव बाथावनो आयै दे मा दे जादो एबार ओंखामखौ जादो सना ओंखामखौ जादो एबार दे लोंबाय ना दे आयै सना ये देखो जोंना आलासि बिथांमोना सौफैबाय नै बिराद मोजां गेलेगासिनो दं आरोना बेस्रा बिथाङा माने बिजि थुजादोंसो आरोना नै आइ आफा हस्पिटालाव बिजि थुजानाय फावैनो फैफ्लानायसो नङाबा फैयामोन बिमायंनाव सराइकेला पार्टि लालियापारा पार्टि नै जोंना ओमफ्राय बडिगार्ड बादि दंबाय थायो आरोना फार्स्टआव एसे लाजियो बोनाङा मा आगैखौ बोनाङा आगैया बोजाया मा आरो बे सिखारनो रोङा सिखार होनगासिनो आयै सना दाम बारानि बिजि थुजानायसो पेन किलार गोनांखौ फुजि एक्ट्रिसनि फिसाजोनि दामसो जोंना बिबार मालानि बादि दामखौसो थुजादों आं होनदे मा मेगनाव दांना दे आगैखौ दे आयै खोनो नेनो 12था बारगुलायबाय आरोना बिजि थुजानायाव गोबाव जादोंनो दे मा एसे थादे बंस लालियापारा बंस दे आयंसि आयौ उथिथानसै खथालांगोन ने खथालांगोन सिनायदों आंजों बिराद रायज्लायगासिनो दङ ओरैबायदि गोगो गागा होनलायनाय बिमाया थाखोमालायबावबायसो थैसिगोन बिमाया गन्थङा गोलावथार न'आव गारबोआखैनो ओंखायनो लाजिदों बेला गाफैया गथ' बिजि थुदों नालाय ओरैनो खाथि नालाय फाग्लिखौ एसे नायलांसां होननानै फैनायसो ओंखाम जानो अलसिया नालाय संनो बायो नङा माथो ओंखाम जानो फैदोंना आथिना माबायाव अलसिया एसे जागोन ना आया बिराद रायज्लायदों ओमफ्राय सिनायथारदों आयंखौ ना आगैसो आयंखौ सिनायथारदों आयंखौ मा इउटुब चेनेल खुलिनानै मोजां मिनिनानै देखायनांसिगौ दे मालाय बाहागिखौ सिनायदों एखे सिनायनाय बायदि आंनिफ्राय नोजोरानो थाङा बेस्रा नायलाय ओरनाय बार नायफालायो आयौ आयं गोसोम मिनियोसो आया नंमारगौ सानदों खोमा गथ'आ नंमारगौ आयंआ गोसोम गोसोमा सोरा आयै फिसा ओंखारबाय आलासि बिथांमोनहा आरोना
बारा गोबाव थाबाय थाजाया सिबाय बारा गोबाव लाखिनो हाया आंबो होंगो दोंगो बारा गोबाव लाखिजाया आरोना होंगो दोंगो ओमफ्राय आब' दंमोन सासे बे आगोल थांग्रोबाय उन्दैया स्कुल गदोंमोन नालाय बाबाया बिसिना बिनि आब' आरोना बिजावजालिनिहाय ओमफ्राय दाख्लै सोरबा सोंदोंमोन नोंनि बिजावजालिया न'आव फैयाखै नामा आब' होननानै स' बेखौनो सोंदोंमोन आं रावबो बिजावजालिखौ ब्लगआव खिथाफेरखायाखै बे आंनि बाहागिनिसो आरोना आं थांनायनि सिगाङावनो बेहा गावनि न'आव थांनानै फैखादों फुजा थुजा हैनानैहाय मन्दिरावहाय आरोना ओमफ्राय बाहागिनिसो नालाय आंनि मेम्बारावथ' सोर दं आं खिथाखाबायानो आंनि फेमिलि मेम्बारनि मानसिफोरखौ स' बियो आंनि बिजावजालिबाबो बाहागिनि आरो बिदा फंबायनि बिहामजो जोङो मालाबा बुलायनोबो हागौ जानि दुसमनसो थांनो ओंखारबाय आरोना सनाफोर जोंबो ससे थांफानोसै फिसालानि साइकेला बारानो गैलालाय हैनो थांसैलाय बिमा बुरैया नै होसोनो ओंखारसै ओंखारलायबाय नै बिमा बुरैयाबो समायबाय दासो आरोबाव सासेफ्रा देरसिनजोब्बाय बिसोरोथ' समायदों पात्ता मोननाय नङा नों माला देरो ओइ फाहामहोनो साइकेलजों सालायलांबाय फिसालाया जोंहा स्कुटिजों बे बिमादैखौ ससे लांफानोसै ओमफ्राय फाहामहोग्रा दखानसिम थांसै आरो फैदो स्कुटि बहननायावनो मेंगुलायबाय आं हां थोनो ओरैनो सोरबा आं रायलायनायखौ मेंफाजोबोनो आंहाबो हां थोनो रायलायनाय जायो थांबाय मादैया थांबाय रिक्साजों थांसिगोन बेहा ससेल' थांदो टाटा बाबा नै बाहोलाय ओइयाव बै नै फाहामहोगोन ना मागोनथाय बैयाव बाइक गारि फाहामनायाव बैयाव ओइ ओइ बैयाव थ' सोंहैनोसै नालाय फैबाय स्कुटिनिखौबो होखाबाय फिसालानिखौबो होबाय थ' थांसै थ' आदार बैसो जाहोनानै लांखानोसै आंनिखौ साइकेल फाहामहोनानै फैनायजों लोगो सानैयाबो खावब्ला फैनायजों नै थारमाने स्कुलनिफ्रायनो लोगो लाखानाय आरोना बिसोरो एसे साइकेल सालायगोन होननानैहाय सासेना टिउसन गैयानो जोंनाथ' टिउसन दङ आरो सासेनाबो दङ ओमफ्राय दा टिउसन टाइमानो जानोसै आधा घन्टाल'सै आरोना 20 मिनिटजों फैफिननो रोङाबाथाय चाटनि जासिगोन आरोना अख्रायैनो थांबाय लोगोफ्राबो गेटआवनो खावब्ला नुजाफैबायना जेने थेने दसे मबाइल होनानैसो लाखिखादोंमोन आरोना आं रायखां बुखांसो फाम गैयै साइकेलखौनो लानानै थांनो ओंखारगासिनो दंमोन दहायनिफ्रायनो लोगोफ्रा आंखौ लेंखादों लोगोफोरजोंसो सलायनो नागिरदों होननानै खम जारला गथ'फोरजों सनाफोर नोंसोर बारा गोसोआव गैना गैला आं बै आमोलाव बेसेबां साइकेल सलायनो नागिरनांगौमोन बे गथ'खौ आरोना दा एसे खम जाबाय आलदा आलदा थानानैहाय एसे हगाराबाबो जाया माथो बुंबावनो हाला आरो आङो बारा रक थकनो सानसेमानि आंहाबो मेंग्लिजोब्बाय आरोना सनाफोर फुंनिफ्रायनो बिदिनो लुखुर लाखार संनाय खावनायथ' एथ'बां गैयामोन हेभियानो गैखायामोन जास्ट नर्मेलि अमा गोरानजों आलु ना फाजा पापर फाजा दालि बेखिनिल'सोमोन थेवबाबो बिमा बुरैनि संनाय नालाय ओरै एसे ओरैबो नायनांगौ जायो बाजाराव थांब्रबनानै फैलायबाय नालाय बिराद दोखो मेंबाय आरोना आरो दा नै दसथानि टिउसनाव दोनलांदोलाय ओमफ्राय दा मा होनो टाइमाव फैनो रोङाबा बेखौबो नायनानै लायदोलाय बिमा बुरै आरोना सनाफोर एकदम 20 मिनिटसो रेस्ट लानोसै आङो फैदो मामा न'आव हाबनोसै सना बेखौबो आं माने बिसिनियाव मा लाबावनो जाबाय आरोना दा बियो उन्दुखासिगोन उन्दुबाथाय दानो सिखारनो रोंनाय नंलाना आधा घन्टाबो उन्दुनो मोननाय नङा गाबो फुखुसि जासिगोन ओंखायनो फुथ'थ'ला आरोना सनाफोरा ओमफ्राय दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय